दा बे मोनसे प्रप'जाला फैबाय थादों जों खोनादों आरो जायफोर रायलायग्रा बिथांमोननि खुगानिफ्रायबो ओंखारदों रबिराम सारमोननिफ्राय जे खेबथामसो रायलायनाय जाबाय रायलायनाया पजिटिभ जाबाय थादों होनदों दाबो टेकनिकेल सेसनाव सहैयाखै दा टेकनिकेल सेसनाव सहैबा मा जागोन आरो मोनसे क्रिटिकेल मोनसे पेज बियो दा बे क्रिटिकेल जे पेजआव जुदि थाङोब्ला दा रायलायनाया बेसेबां फिथाइ थाहैगोन दा बेखौ माने सानख'नो हाया माबानो हाया बादि मोनलाय लाङो दा मोनसे जाहैबाय दिनै बिथांमोना बुंबाय थायो हाग्रामा महिलारि सारा केबिनेट मन्थ्रि जाहैसिगोन प्रमद बर'आनो चिफ जाबाय थागोन दा हाग्रामा सारा बुंना होबाय दाख्लै बिथाङा गावनो चिफ जागोन केबिनेट मन्थ्रि जानायाव गैया होमबा चिफनि मासिखौ सोर लागोन बा सोर हगारगोन दा प्रमद बर'आ स्पष्ट खालामना होथों आं चिफ जाला हाग्रामा महिलारि चिफ जानानै बिटिसिखौ मोजाङै सालायथों बिटिआर एक्टनि दफाफोरखौ मोजाङै मावफुंथों आरो बिथाङाबो स्टेट गभर्नमेन्टखौ नारसिननो थाखाय दिसपुराव थांनानै केबिनेट मन्थ्रि जाहैथों सोरबा उर्खाव गोरा ब्रह्म बिथांमोनाबो दिल्लीयाव थांफिननानै भारत सरकारखौ नारसिनहैथों जे बिटिआर सुक्तिखौ माने दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ रन्जन दैमारिनिफ्राय आराम्भ खालामनानै जेसेबांनाखि एनडिएफबिफोर हमजानानै दं जेलाव दङ नेपालाव थाथों भुटानाव थाथों नागालेण्डआव अरुणाचलाव थाथों बांलादेशआव थाथों जेरावखि थाङा बयबो गबोजोबनांगौ बेनि थाखाय बिथांमोना अहरह खामानि मावथों दा बेखौ जों खावलायगोन बिपिएफ दोलोनिफ्राय आरो दिनै स्पष्ट खालामथों प्रमद बर'आ जे आं दिनैनिफ्राय जे सावरायनायखौ बिथांमोना स्पष्ट बानायना होथों जे सिबा हाग्रामायानो जाथों लिरना हरथों बिथाङा गावनि राइटिं पेडआव पार्टिनि राइटिं पेडआव जे रायलायनाया पजिटिभ जानांगौ हाग्रामा सारानो बिटिआरनि चिफ जाफिनथों आरो जोङो बृहत्तर बिटिआरनि सार्टनि थाखाय बा बिटिसिनि सार्टनि थाखाय जों खौसे जानानै जोंनि माखासे मावनांगौ फारखौ जाहाथे जों मावनो हायो बिनि थाखाय बिथाङा स्पष्ट दिनै जाहाथे लिरनानै हरनो हायो दा बेखौ बिथाङा खालामथों दिनैहाय बिजनी जिल्ला इउथ बिपिएफनि जे वार्कशप बे वार्कशप फैनानै खोब गोजोननाय मोन्दों दिनैहाय बेहाय खमसे खम 500 जनसो इउथ्सफ्रा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होबाय बिनि थाखाय आं बिजनी जिल्ला बिपिएफनि दैदेनगिरि इउथनि दैदेनगिरि बिएसइउनि दैदेनगिरि गासिबो सारिनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों दा बेबादिनो जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि मोनफा मोनफा वार्कशप खालामलांगोन ब्लक लेभेलाव खालामलांगोन प्राइमारि लेभेलाव खालामलांगोन जोंनि पार्टिखौ जों स्ट्रं खालामगोन फैबाय थानाय 2025नि जेनाखि बिसायख'थि बेवहाय जोङो एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन बिनि थाखाय जों दा प्रिपारेसनाव दङ आरो जोंहा बिसास दङ जोङो 25तानि बारा हारसिङै गेलेनानै जों देरहानो हागोन बेखौ दिनै जों गोख्रोङै बुंनो हायो दा इउपिपिएलनिफ्राय बे माखासे बानसावनाय बाथ्राफोर ओंखारबाय थादों माने बिपिएफआ माने बायदिसिना जायो लोङो आरियो बे दिनै माखासे इएम बिथांमोननिफ्राय ओंखारबाय थादों जोङो ओंखाम जायो नङा होमबा ना बेदर जायो नाथाय बिथांमोना गाइखेर लोङोनो फिथाइ जायो दा फिथाइ जानानै गाइखेर लोंनानै जे बिथांमोना जे मेलेम बुथुमनो हादोंब्ला बिथांमोननि खामानि मावनाया हयथ' बेसेल' जानो नाङामोन दिनैनि 4 बोसोराव लामा दालां मावनायफ्रा जोबनांसिगौमोन बिटिआर एक्टनि दफाफ्रा मावखांजोबनांसिगौमोन दा बिथांमोना जे दिनैहाय फिथाइ जाग्रा आरो गाइखेर जाग्रा आरो ओंखाम जाग्रा ना बेदर जाग्रा बिनि फारागथिखौ दिनै बिथांमोनहा बेसेबां दिन्थिनो हादों रायजो राजाफ्रा बिजिरगोन जोङो ओंखाम जानानै खामानि मावगासिनो दङ जोंहा गाइखेर बायनानै लोंबाय थानोबो थाखा फैसा गैया जों 100-200 थाखानि आपेल केजियाव बायनानै आपेल आंगुर बायनानै जानो हानायबो जोंहा गोहो गैया दा बिथांमोना करापसन खालामदों हिसाबै थाखा मेला दं गारि घराबो दिनै दामि दामि गाखोदों दा जोंना उद्देश्यआ बे नङा जोंना रायजो राजाफोरनो बोरै जोङो डेभेलपमेन्टखौ होनो हायो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो बोरै जों साख्रि बाख्रि होनो हायो जोंनि हा हुनि जेंनाखौ जों बोरै सुफुंनो हायो बेसो जोंनि मेन लक्ष्य